देहा सिबिथाय बिथिङाव रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि कारिगावआव गोदानै बेखेवबाय कारिगाव मेडिकेल हल मुंनि गंसे मुलि गला लोगोसे फाहामथाय मिरु। गासै रोखोमनि मुलिफोरजों लोगोसे मोननो हागोन रोंगौथि गोनां देहा फाहामगिरिजों फाहामथायनि खाबु। क'क्राझार जिल्लानि कारिगावआव माहारियारि राजा लामा सेराव थानाय महेन्द्र श'रुमनि साखाथियाव गोदानै कारिगाव मेडिकेल हल मुंनि गंसे मुलि गला आरो फाहामथाय मिरु बेखेवबाय। बे मुलि गलाखौ रिबन हास'नानै बेखेवनानै होयो डेन्टेल स्पेसियलिस्ट डक्टर सुरज नार्जारिया। मख'नाय जायोदि गोदानै बेखेवनाय बे कारिगाव मेडिकेल हलाव रोंगौथि गोनां देहा फाहामगिरिफोरजों बायदि बायदि रोखोमनि लोमजानाय देहायारि जेंना एबा बेरामफोरखौ नायजानानै फाहामथाय लानो हागोन, जेरै एमडि मेडिसिन, एमडि डर्मेटोलजि, एमएस अर्थोपेडिक्स, गाइनोलजि, एमएस सार्जारि, डेन्टेल चाइल्ड स्पेसियलिस्ट डक्टरनि खाबुजों लोगोसे गासै रोखोमनि ब्लाड टेस्टखौ खालामनाय जायो। बेनिखायनो गोदानै बेखेवनाय कारिगाव मेडिकेल हलाव फैनानै फिथाइ गोनां मुलिफोरखौ लांफैनो आरो गाव गावनि देहायारि जेंनाफोरखौ नाजानानै फाहामथाय लाफैनो खावलायहरदों गला बिगोमा आरो देहा फाहामगिरि डक्टर सुरज नार्जारिया। आच्छा, जों दिनै बेखौ अपेनिं खालामनाय जाबाय। थ' बेहाय जों सानदों बे गामिनि ओनसोलनि जेसेबां माने मानसिफोरनि पाब्लिकफोरनि जेसेबां मेडिकेल प्रब्लेम बा हेल्थ इसु थायोबा बेहाय फैनो हागोन। बेहाय मेडिकेल हलखौ मोजां लानानै डेट लानानै अपेनिं खालामनाय जाबाय। आंहा जाबाय डक्टर सुरज नार्जारि एज ए डेन्टेल सार्जन। बेहाय फैगोन, आं सार्भिस होफैगोन। आंना क'क्राझारावबो चेम्बार दङ, ब्राइट स्माइल डेन्टेल क्लिनिक होननानै बुङो, गार्लस स्कुल खाथियाव। बेनिफ्राय आं बेहाय फैगोन, सप्तायाव खनथामसो फैगोन आं। जेराव पेसेन्टफोर माबाफोर प्रब्लेम जायो हाथाइनि माने एनिथिं दे केन काम, बिसोर फैनो हायो। बेहाय जोंखौ कन्टेक्ट खालामनो हायो बे फार्मासियाव। ओमफ्राय बे फार्मासियाव जों सानदोंमोन गासिबो डिपार्टमेन्टनि जेसेबां डक्टरफोर दङ, साप'ज डार्माट'लजि होन, गाइनी होन, चाइल्ड स्पेसियलिस्ट होन, गासिबो डक्टरफोरखौ जों एभेलेबल खालामजोबगोन। आरो नानानथा धरननि लेब टेस्ट होन, मुलिफोर होन, बेहाय एभेलेबल मोनजोबगोन नोंथांफोर। स' जों बेखौनो साननानै बयखौबो बे मोजां डेट लानानै जों अपेनिं खालामनाय जाबाय। बे सार्भिसखौ जाहाथे दिनैनिफ्राय जों सुरु खालामनो हायो आरोखि। नोंथांमोननि अननाय माबानायखौ जों खावलायहरनाय जाबाय। गुबुन गासिबो डिपार्टमेन्टनि नों गाइनी होन, डार्मा होन, मेडिसिन होन, आइनि होन, गासिबो डक्टरफोरखौ जों बेहाय एभेलेबल खालामजोबगोन। नायनायजों लोगोसे बेयाव ट्रिटमेन्ट खालामनायनि सुबिदा। नायनायजों ट्रिटमेन्टजों गासिबो मेडिसिनबो बेहायनो मोनगोन। लेब टेस्ट मा होनो, ब्लाड टेस्ट आरि गासिबो बेहायनो मोनजोबगोन। आच्छा, बेनि लकेसना जाबाय कारिगाव मेन तिनालि हाइवेनि एकदम जास्ट नांजाबनाय महिन्द्रा ट्रेक्टरनि श'रुम दङ, बेनि जास्ट साइडआवनो। नोंसोर फैबानो डाइरेक्ट हाइवेनिफ्रायनो नुहुरगोन आरोखि। कारिगाव मेडिकेल हल माबानाया नामा आरोखि। এই আমি নতুন করে ইয়াতে কারিগাঁৱত সব ডক্টর মিলাই পেলাই ফার্মাসি এটা খুলিছোঁ। তো আপনার কারিগাঁও রাইজৰ ভাল হোক তাৰ কাৰণে ভৱিষ্যতে চেষ্টা কৰিছোঁ, যিমান পাৰিম চেষ্টা কৰিম। ট্ৰিটমেণ্ট কি লাগে সব আহিলে হ'ল। আৰু বাকী আপোনাৰ মেডিকেল কলেজৰ ডক্টৰ কাৰোবাৰ যদি যোগাযোগ কৰিবৰ কাৰণে লাগে, তো মেডিচিন যোগাযোগ কৰা বাকীখিনি যিমানখিনি পাৰোঁ চেষ্টা কৰিবৰ কাৰণে চেষ্টা কৰিম। এতিয়া আপোনাৰ ডাৰ্মা পাব, স্কিনৰ ডক্টৰ পাব, মেডিচিন ডক্টৰ, গাইনী, চাইল্ড স্পেচিয়েলিষ্ট, তো গোটেইখিনি পাই যাব। ডেণ্টেল স্পেচিয়েলি ডেণ্টেলো আছে, সব ডেণ্টেলো অলৰেডি লোৱা আছে। আৰু বাকী যিমান নৰ্মেল টেষ্ট, ব্লাড টেষ্টখিনি গোটাই হৈ যাব ইয়াত, এনি টাইম পাই যাব। ইয়াতে কাৰিগাঁও নেশ্যনেল হাইৱেৰ মহেন্দ্ৰ শ্ব'ৰুমৰ অপজিটত আহিলে হ'ল। কাৰিগাঁও ৰাইজে আহক, অলপ সহযোগিতা কৰক।